बर' हारियाव सुनि हाबखोना सोरनिबा खैसार खालामनायाव बर' हारिनि हाबा जाखानाय बर' आइजोनि गुबुन हौवाजों खारनाय अनजिमायानो सानफ्रोमबो बांनायनि सायाव बांगासिनो। बेनि गुबै जाहोना मा? जानबुं ना, फिसाय ना, नखर ना, समाज ना, आथिखालनि थासारि? माब्ला बुजिनो रोंगोन आरो माब्ला बे जेंनानिफ्राय उदां जागोन बेखौ समाजसो मिथिसिगोन। थिग बेबायदिनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खुस्राथारि गामिनि थागिबि हंला बसुमतारीनि आंगो बिसि सुमिता बसुमतारीया थांनाय 20 मे 2022 इं खालारनिफ्राय गोमानानै दं। मख'जाथावदि बिहा 10 आरो 5 बोसोर बैसोनि सानै हिनजावसाबो दं होनना खौराङाव सौफैदों। गोमानायनि सिगां बिसि फिसाय तामिलनाडुनि मार्सेन्टाइल प्राइभेट लिमिटेड कम्पानियाव खामानि मावबाय थानाय समावनो फिसायखौ थगायना खारखोमा लांदों। दुखुथिया फिसाय हंला बसुमतारीया गावनि बिसिखौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नैबे जानबुं नङाव फन खालामना फोरमायहरनो खावलायदों। जानबुं नं 7638084178। खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनो सानदोंदि जे आंनि हिन्जाव सुमिता बसुमतारी बिसिया थांनाय 20 खालार खालि बेलेग हौवाजों खारफादों आरो मानि थाखाय खारफादों बेखौ जेबो सानस' हायासै, जेबो जायाखैमोन आरो जेबो बुलायलायाखैमोनबो जे आं बेखौ बेलेग हौवाजों खारफागोन बायदिबो सानाखैमोन। मानि थाखाय मा जाहोननि थाखाय खारलांखो आं जेबो सानस'नो हायासै। नाथाय खुदिया सानै दं, बे खुदिया सानैखौ मा खालामनो सानदों? बे खुदिया सानैया बिमा गैयाबा आलाय सिलाय जागोन। आं बिफा बाहेरायाव थाग्रा मानसियालाय बोरै खुदियाखौ सामलायनो हागोन? सुमिता बसुमतारी, नोङो हायोबा थबनो फै, सानथाम सानब्रैनि गेजेरावनो खुदियाफोरा आलाय सिलाय जाजोबगोन। लेखा फरायनांगौ मानांगौ दङ। आरो बे हौवा लाना खारनाय नामखौबो आं मिथिगौ आरो सिनायखायो, लोगो जाखांखायोमोन आंजोंनो। बे हौवानि नामानो परेश बरुवा। बेना गामिया नगावआव आरो लंका बेलतला जागायाव बेनि न'आ। मानो बेफोरबायदि खालामनांगौ? बेयाबो हिनजाव थैजानाय खुदिया सासे दंमोन। जे नोंथाङा बेबायदि मानो खालामलांनांगौ जाखो? नुखालायनानै खुदिया हौवाफोरखौनो नुखानानै मानो बेफोरबायदि खालामलांखो? नोंहा जेबो बेलेग हिनजाव गैयामोन नामा? बेलेग हिनजावथ' लानो हायोमोन ना? मानो खुदिया गोनां हौवा गोनां मानसिखौ मानो लाना खारनांगौ जाखो? नोंहा एसेबो साननो हायासै नामा? आरो नोंनि गामिनि न'नि मानसिया माबा नोंनि गामिनि न' खाथिनि मानसियानो खोथादो, नोंबोथ' माहाजोन नङा, नों दुगाना लांदो होननाय खोनादों। नोंहा जेबो दाउ फाराम दं मा दं होननाय खोथादो आंनो। बेलेग आरो गामि खाथिनि आंखौ फोरमायहरफिनबाय। आरो नोंनि न'आ पाहारसायावसो, नोंनि न'आबो बारा मोजां नंखाया। माहाजोन हौवाजों नों बिदि माबा लांनाङामोन, माहाजोन हौवा साननानै हराबनो थांनाङामोन। दैफोराबो रोगानाया साइकेलफोरजोंसो रोगानानै जाफैनांगौ जायोबा दुगैफैनांगौ जाहैयो। बेफोरबायदिसो माबोरै फसायना थांखो? आं जेबो सानस'नो हायासै। खुदिया सानैया मा जागोन? आलाय सिलाय जागोन। जथेखे नों हायोबा दा साननै सानथामनि गेजेरावनो फैफिन, नङाबा फन हरफिन फैनो गोसो जादोंबाथाय। नङाबा खुदियाफोरा हाफाय जाजोबगोन। एसे गोसोखांनो गोसो दंना गैयामोन नोङो? आं बेखौनो खावलायहरनाय थाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदों ना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन।
मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360